लोगोफोर आं माने बिसोरजों मा जादों दहायो ओरैबायदि उन्दुनो ओंखारना होबायना मैया हरसेबो उन्दुनो मोनजाया ओमफ्राय फट' लानो मोनजाया ओरैबायदि मोनसे भिउ प्लेसाव भिउ पइन्टआव थांना फैबाय बिसोरो आं गारि सिङाव उन्दुना थाबाय ओमफ्राय बिसोरो मालाय थांनानै फट' सट' थिखांना फैबाय बिदिनो ओरैबायदि मोजां आरोना वाटारफल मिनि वाटारफल होननो हायो थ' हेलौ लोगोफोर मा बुंनो दायो गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायलायबावबाय आरो ना मा बुङो ओमफ्राय दायो जोङो दङ सेरापुन्जियाव दंफैयो दे लोगोफोर जों जास्ट माने बिदिनो बरिं मोनलाजोब्बाय न'आव थानो मानो फुजाफोरबो जेबो गैला नालाय ओंखायनो बेरायनो गोसो जानानै फैब्रबलाबायबाय जोङो माने प्लेनिंथ' गैयामोन साडेनलि जाब्रबदों माने हराव जोङो मैया भुटान थांदोंमोन भुटानाव 8टायाव थांदोंमोन 8टासोआव थांनानै बेयाव दसे इन्जय खालामनानै मा सानखो दसेनो साडेनलि जाब्रबबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो थौ माबायावनो मेघालयावनो होलांसै सेरापुन्जियाव होननानै जस जाजोब्बाय बिसोरबो एसे मैयायो हराव मा बुंनो दा एसे जाफ्रामनायबो ओमफ्राय बेजों साडेनलि जोङो मा टारगेट लाखोथाय होबोलाबायबाय हर गेजेरावनो एकदम मेघालय ओमफ्राय दायो जोङो दंफैयो सेरापुन्जियाव ना मा होनगोन चक्लेट बय लिटिल बेबि एकदम किउटिफाइ गोजा मानसिफ्रा गोरलै गोजानै नायनो हागोन खिन्थु बे एसे बोरायबाय ओमफ्राय बे माखासेयालाय गोरलै गोजासो निफ्राय गोरलै गोरलाम उपाय गैया बेलाय बे बोरायबाय उपाय गैया भिउखौ नाय भिउखौ इन्जय खालाम सिङाव सानिफ्राय सिङाव लायालै लोगोआ नों मोजां नङाबा नायबि नों मोजां नङाबा नों दानना होना आं इसाखौ आं गान्दिसखौबो थिखांनो हायो गान्दिसखौ नांलायगासिनो फट' मोजां थिखांनो रोङिनि मानसिफोरालाय एसे हेन्डसाम गोजायानो हेन्डसाम नङा हेन्डसामानो नै बाप सेलफि लानो गोसोथोनाङा लोगोफोर मालाय बुकिंखा लाब गैया बेफोरखौ बुकिं नङा ओमफ्राय नै भिउखौ एसे इन्जय खालाम ओरैबायदि मजा नांदों भिउखौ बिथिंनिफ्राय ओमफ्राय जोङो एसे बै ओइ मा होनोमोनलै बेखौ पान्जि जाम्पिं नामा जेनियाखौसो नुदोंमोनलै आं बेयाव ना जेनिया फैदोंमोन ना जेनियाखौ सिनाया खिन्थु नायनो हाया आरो माने नङा बिदि नङा मा होनो जेनियाखौ होनदोंमोन आङो नङा मानो होनबा मा बुंनो लोगोफोर ना जेनियाखौ मानसिफ्रा एसे बोरैबाबो सानलायलांबाय दानिया एटिटिउड देखायनाय बायदि खालामोना बे सम बोरैबा जाला जोब्बाय मानसिफोरा बेनि फेन्सफोरा दा बर्थमान आरोना सोरबा रागा जोंलाबायना दङ आंबो मिथिला आंबो बुंनो हाला ना जियानो जा ओंखायनो जेनियानि नाम लानायाव एसे बोरैबा जादों बिसोरो गाज्रि दा मोनसै ओइ पान्जि जाम्पिं ना मा होनो बेयाव आं जुम खालामनाबो बोजोबनो हानाय नङा दा बैयाव दङ थांनाय जायोबा दा थाङोबाथाय नुसिगोन नोंथांमोना इधर तो बहुत अच्छा सा नजारा है अभी तो चलो यहाँ से जाना है हमको चलो भिडिअ लागासिनो नै बाप एक्टरानो जाजोब्बायलै मानसिफ्रा डेन्जार इउज खालामबाय थादों इउटुबावसो नुजोबगोन खिन्थु मोजां बुंनोबा बुं मोजां बुंनोबा बुं नङाबा होलाजोबगोन नामा रिंखांखौसो माबा जोंसारखौसो हेन्डसाम नुलायबायलै डेन्जार किउट बय गोजा इखौबो वाव भिउआ डेन्जार जाबाय एबार नै लोगोफोर नायनो हागोन डेन्जार जाजोब्बाय नै फाग्लालै ओरै फगि जाजोबलायबायना आरो बिथिं खुवा खोबजोब्बायना बेनि थाखाय एसे मोजां मोनलायबाय आरो ओरैबायदि डेन्जार नै ओमफ्राय बिथिं एकदम लामायावनो फट' थिखांगासिनो मालाय जोंना बुन्दुफ्रा कार लाखिजोब्बाय नै बाप अरसो अरखि डेन्जार हेन्डसाम नुखाबायलै फाग्लासो हेन्डसामानो लाख'नो हाला डेन्जार फाग्ला मानसिफोरा जाला डेन्जार गेजेर गोजान जायगायाव थांनानै फट' लाजोबना फैबाय बिसोर मालाय हिबि फट' आयौ डेन्जार मारिखायो उफाय गैया उल्था जिरायनानै नागिरो आरो माथिं थिखांनो नागिरदों ओइ ओरै थिखांदो दे जाबरायानो
लोगोफोर आं माने बिसोरजों मा जादों दहायो ओरैबायदि उन्दुनो ओंखारना होबायना मैया हरसेबो उन्दुनो मोनदिया ओमफ्राय फट' लानो मोनदिया ओरैबायदि मोनसे भिउ प्लेसाव भिउ पइन्टआव थांना फैबाय बिसोरो आं गारि सिङाव उन्दुना थाबाय ओमफ्राय बिसोरो मालाय थांनानै फट' सट' थिखांना फैबाय बिदिनो ओरैबायदि मोजां आरोना वाटारफल मिनि वाटारफल होननो हायो एसे कालाराबो एकदम माने गोजा एसे मोजांथारमोन आरो जायगाया बेयावनो सेरापुन्जियावनो ओमफ्राय आंहा उन्दुनो ओंखारनानै कार सिङाव उन्दुना थाबाय मालाय बिसोर थांना फैबाय थाबायनानै ओरैबायदि गेजेराव स्टरेज फुल नामा लोगोफोर जोङो दायो बेरायगासिनो शिलं टाउनाव आरोना शिलंआव ओमफ्राय मा बुंनो ओरैबायदि डेन्जार लामाफोरखौ नायनो हागोन नै जि गोथौखालाय आयै नैबेयाव आं बेबायदियाव जुदि कार सालायनांगौबा गिदां मा कसम बेलथायखागोन आङो माने ओरैबायदि डेन्जार लामायानो जि गोथौ ओरैबायदि गोजौमोन आरो गोजौआव थांबावनांगौसो ओमफ्राय जों दा सानैजों बेरायगासिनो थाबायनानै बे लोगोफोरा सिगाङाव थांबाय आरोना माबा मोनैनि थाखाय जायगा मोनैनि थाखाय पार्किं मोनैनि थाखाय उपाय गैया जों दा बेरायगासिनो एसे शिलं टाउन गो ब्र' बोरो जोंखौ गालांबाय माथो लाखियाखैना लाखियाखै थांबाय सिरियासलै उपाय गैया जोंखौ गारना गालांबाय जों दा थांगासिनो थाबायनो उपाय गैया आरोना एसे साइडआ शिलंआव मैयाथ' हरसे उन्दुआसैनो ओमफ्राय आरो मा बुंनो आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैबो दा उन्दुनो मोनगोन ना मोना गेरान्टि गैया मानो होनबा हरबाबो न'आव थांगोन नालाय जोङो दायो बेनि थाखाय आरोना एसे देखायनो आं नै टाउनखौ नायना ला शिलं टाउन बेयो जोङो बेरायगासिनो माने बेरायना थांनांदों उपाय गैया मानो होनबा लोगोफ्रा गारना गालांबाय जोंखौ कारनिफ्राय ओंखारदोंमोन जोङो ओमफ्राय पार्किं गैयिनि थाखाय बिसोर थांबाय आरोना सिगाङाव नायना ला ओरैबायदि डेन्जार हाजो सायावनो बिल्डिं लुजोबखानायसो जायगाफ्रा ओरैनोथ' बेलेगाथ' जेनेबा भिडिअ नायग्रा नोंथांमोनहाथ' सोरबा फैबाय थाखायो जानानै खिन्थु थेवबाबो आं भिडिअ बानायदों नालाय देखायदों नोंथांमोन दे बेनि थाखायनो लागाव नै बेलकनि साइडनिफ्राय नायदो भिउखौ शिलंनि भिउ बियो हाजो सायाव माबायदि नुखायो इनफ्रास्ट्राक्चारफ्रा फाग्लासो आयौ डेन्जार ओमफ्राय जोङो दायो एसे मा होनगोन बेखौ सिक्रेट जायगायाव दङ बेखौ नोंथांमोननो इसेबां रिभिल खालामजायानो उनाव खिथागोन जों नै भिउफोरखौ नायना ला दा ओमफ्राय जोङो हराव थांगोन बेनिफ्राय एक्टर फैदों नै एक्टर नायनो हागोन भिउखौ डेन्जारलै ओमफ्राय उपाय गैया नैबे जानाय टाइम मा लान्च ना डिनार जाखो बेलाय फाग्लासो ओमफ्राय नै लगाव जिराया जादों मानसि नाय ओमफ्राय जोंना नै नास्ताया ओमफ्राय नैबे अमा नैबे बयलार नैबे दालि नैबे अमाजों संनाय ओंखाम जानाय थालाय देस अमा फार्स्ट बाइट लोगोफोर नोंथांमोनाथ' मैया नुदोंमोन माने जिथु शिलंआव थानाय ओमफ्राय आं बेयाव थानानै भिडिअ होगासिनो ना लोगोफोरथ' एसे सिक्रेट बे रुमखौ आं खिथायाखै मानो होनबा बे लोगोनि एसे माबा आरोना बेफोरखौ आं खिथानो सानाखै नोंथांमोननो जियानो जा दायो जोङो न'आव मोनफैबाय मैया हरावनो मोनफैदों आङो हरनि 4ता जादोंमोन खोमा ओमफ्राय बेसिमाव मोनफैबाय ओमफ्राय मोनफैनानै थाबाय न'आव खिन्थु दाखालि जिथु थांनाय बेयो एकदम साडेनलि थांब्रबदों आरोना गाइस ओंखायनो आं जेबो भिडिअ सिडिअ बानायाखैमोन खिन्थु जों मोनहैनानै सानबाय एसे भिडिअखौनो बानायनोसै माथो ओरैबाबो लामायावथ' थांनायाव बानायनो नङा होमबा बेफोरावनो बानायाबा नोंथांमोननो देखायनो होननानै बिदिनो बानायब्रबबाय आं शिलंआव थानायावनो दे लोगोफोर जिथु सेरापुन्जियाव दंमोन बेयाव स्टार्ट खालामदों नालाय भिडिअखौ ओमफ्राय साडेनलि थांब्रबनाय जादों आरोना ओरै जों भुटानावसो थांदोंमोन ओमफ्राय भुटानाव हाबैबाय हाबनानै मा जाखो लोगोफ्रा अरन जस जाजोबलाबायबाय बिदिनो थांब्रबलाबायबाय आरोना जों शिलंआव ओमफ्राय थांनानै बिदिनो सेरापुन्जियाव हाबैनानै शिलं टाउनाव बिदिनो बेरायबाय एसे ओमफ्राय फैफिनबाय न'आव माथो आरो गोजानावबो थांनो हाखाया नालाय इसिबां मामलेटबो गैखाया ओंखायनो जियानो जा गाइस दायो न'आव मोनफैबाय आङो
न'आव मोनफैनानै दा रेडि जालायबाय आरो नै बेग सेग लानानै दा उफाय गैया डिउटि दङ खामानि दङ खामानियाव थांनाय नांसिगोन थ' बेनोसै लाइफआ थाखा फैसा गैयिनि लाइफ होननायसै नामा बिमाया हारसिं बेस्रा नै उफाय गैया मा खबर काम गैया दा एकदम गुजुनायानो हामलिया आरो ना लोगोफोर बिनिया बेमारा एकदम मा होनो चाइनिसआ मा जाखो नोंनिया हामबाय सावबाय थादों चाइनिस जादों गन्थंआव ओमफ्राय बेखौ सावगासिनो ओमफ्राय बेयो सावखांनायनि उनाव हामबाथ' मोजांसै बे चाइनिसनि थाखाय गुजुनाय जायो होनना बुंदों आंबो मिथिया नालाय बेलेगासो मिथियो जायफोरा जाजानाय आं जाफेराखै ओंखायनो मिथिया दा बर्थमानाव थ' बे सावगासिनो दायो चाइनिस जादों सिङाव ओंखायनो थ' मा बुंनो हामबाथ' मोजांसै ना लोगोफोर थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ आं बेखिनियावनो दोननोसै इसिबां लंबो बानायनो सानाखै दे थ' नेक्स्ट भिडिअ'फ्राव लोगो मोनसिगोन नायनोसै मा भिडिअ बानायनो हायो दे थ' बाय बाय लोगोफोर बाय बाय